थांथ' नाङामोन ना मानो थांनांगौ गुमै मानोथ' एसेबां थाब लांफैनांगौ देनाय बिसोरखौ थाब नङा दे बैनाय सानब्रै ना सानबायानो जाबाय माथो ओजोंबो आरो आइ किसमिस गैयाबाथाय हास्रिस्रि दरसेसि मोनथारो थेवबाबो मास मोनसेसो थानो होनांगौ सानब्रैल'थो थानो होबाय आरो गुमै दै एसेबां गोबावनि उनाव फैदों गुमै खमसे खम सप्तासेथ' थानो हो सप्तासेबो थानो होला होमबा गथ'खौ आइ ओजों आबैया लोमजादों ओंखाम संनो हायाखै औ आइ लोमजादों नोंसा आबैया ओंखाम संनो हायाखै नोंसा आनैखौ आरो मा बुंबावनो नोंसा आनैया ओंखामखौनो सङाबा आइ मालाबा फैलायगोन दे जोंफोर एबार गोबाव थागोन दा नोंसा आबैया लोमजादोंना आनैया आरो सिख्ला मानसिना ओंखाम संनो बायो दे होमबा उन्दैफोर एबार खिन्थु मास मोनसे थानो होखानांगोन दे आइ बिखुनजोआ लोमजानायखायसो थांनो होबाय नङाबा थांनो होआमोन आङो गथ'आ थानो लुबैदोंमोन जागोन दे एबार मास मोनसे लाखिनो हागोन दरसेसि मोनथारसिगोनहाय जोंफोर दिनै औ नङाबा दिनै सानसेखिनिखौ थानो हायोमोन ना दिनै सानसेखिनिखौ सनिया संनो हागौमोन ओंखामखौ नांलाया दे सनियाजों जेबो गेरेन्टि गैया दानो सङालासिनो थागोन बियो दे होमबालाय एबार खिन्थु फैबाथाय मास मोनसे थानो होखानांगोन दे उन्दैफोर औ एबार मास मोनसे थानो होथारगोन दे एबार मास मोनसे थाथारगोन दे जागोन दे आइ थु दे थु थांसै दे होमबा गासिबो थाथ'लायदो ना औ थाथ'दे गासिबो आयं नोंसोरबो जोंहानाव थां दे नोंसोर जोंहानाव थांथारा जागोन दे आयं थांगोन बैसागुआव थांगोन दे बैसागुआव औ थांथार दे आयं नोंसोरखौ आं गोसोखांबाय थागोनसो औ आयं जोंफोरबो दे होनबा थादो थांसै दे थां दे आयं थां बे सनियायाबो एसेबां सिख्ला गिदिर देरनानै ओंखामखौनो संनो नागिरथारानो सनियाया ओंखाम संनायमोनबा नेर्सोना लांफैनाय नङामोन ना बिसोरखौ मोस्रोम गैयाबा जाखाया आरो बिमाया बेमारफोर जाबाथाय औहाय मानोथ' इसेबां बादुलि बेलाय बिमाया सानसे लोमजाबानो ओंखाम संनो हाया आरो बियो देनांलाय हौवानि न'आव थांबा बोरै मावना जागोन बेफोर मानसिफोरालाय बेनिखायनो दानिफ्रायनो एसे एनला सिखायना लानांगौ खामानिफोरखौबो आरो मावनांगौबो जाहाथे उनाव थांनानै बानाय मोना जोंफोर आरो आगोलनिफ्रायनो एसे एनला मावखायोमोन बेनिखायनो हाबा जानायनि उनावबो ओरै बायाखैथ' जोंफोरो दा नोंबो आगोलनिफ्रायनो खामानि मावखायो नालाय उन्दैनिफ्रायनो हाबा जायोबाबो नोङो जेबो खस्थ' मोननाय नङा माने खामानिफोरखौ मावनो बानाय नङा दा सनियायानो नाय बियो हाबा जायोबाथाय देनाङो जोबोद खस्थ' मोनगोनथ' न'आव जेबो मावाना बेफोरबायदि सिख्लाफोरा उनाव एकदम खस्थ' मोनहैयो बिहाव बिखुनजोनि न'आव बेनिखायनो हाबा जायैनि सिगांनो खामानिफोरखौ मावनांगौ नंगौ नंनायालाय खस्थ' मोनहैगोनथ' र' बा गोदोब खामानि मावनांगौ फुंनिफ्रायनो खामानि मावनांगोन आरो फुङावनो सिखारनांगोन खस्थ' मोनहैगोन जोबोद खस्थ' मोनहैगोन बियो फार्स्ट टाइमाव ओमफ्राय आरो उनाव बिदिनो मावलांग्रा जासिगोन देनाय थेवब्लाबो फार्स्ट टाइमाव खस्थ' मोनगोन आरो बे सनियाखौलाय सोर लांगोन एसेबां बादुलि होनना मोनथिबा रावबो लांनाय नङालै बेखौ रावबो सेंग्रा लांनाय नङा नोंनोनो लाबना होफिनसिगोन नालाय दिल्लु नांसाबबाय आंनो सनियाखौ मानसिखौबो मोजां नुथारा लावगिगिनो मावनाय दांनायावबो गैया महरावबो गैया मानसियाबो ओरै थिग नंखाया महरालाय मानो गैया जानो महर दं दे मोजां नुवा आं बेखौ नंगौ ओमफ्राय नोंहालाय मोजां मोननाय दंना गैया खिन्थानाय आंखौ मालाबाफोर रायज्लायनाय नुदों नामा सिख्लाफोरजों आंहा गोसोनाय गैयालै रावबो माथो मालाबा रायज्लायनाय खोनायो आंहालाय लोगोफोरजोंसो रायज्लायो मिथिला दे आरो नोंसो मिथिगौ गैयालै आंना गैया रावबो गैया गोसोनाय लायाबा फस्थायसो आंहा उन्दुनो ओंखारसोदोंलै उन्दुनोसै ओइ बिबारि दिल्लुनियाबो मोजां मोननाय दं खोनासो आं रायज्लायनाय खोनायोथ' नों खोनायोना खोनाया खोनायो खोनानाया नाथाय सोरजों रायज्लायो आं बारा फात्ता मोना खोना बिनियाबो ओमफ्राय बिग्राया हरदोंना हराखै बिग्राय उन्दैफोरा हरदोंमोन नै दानि बावसो हरदोंमोन एसे सिगाङाव मोस्रोमोन थाङि सिगाङाव हरदोंमोन नंगौ नामा मोजां ना रायज्लायनायफोरा मोजाङानो र' दे मोजाङानो खोनादे मानसिया मिथिला आरो गय फाननानै 5,000ल'सो मोनबाय बाखिखिनिखौ अबाव मोनबावनो आङो बै धमलाया मानो आंखौ थगायनांगौ फैसा लायाखै होननानै मा एसे सैथान बियो मानसिखौ एसे सैथान रखम मोनखादोंमोन आं बेफोर गासैबो अम्बिकिनि थाखाय जाजोबदों अम्बिकि नोंखौ आं नागारनायाव गैया दे हले नों गैखालादों आंनि आखायाव थैथारगोन नोङो साला आंनि फाननो लागा गथ'खौ लानानै खारबायना फारसेथिंसो आरो 20,000 धारबो खालामना गालांबाय नागारनायाव गैया नोंखौ
र' नोंखौ लोगोल' मोनथों गथ'खौ लांबा लांनानै साला फैसा दाहारबो खालामना गालांबाय 20,000 मानि र' बै धमलाखौ फन खालामबावनि र' बेबो मानो फैसाखौ लाबा लानानै मानो लाखै होननानै थगायबाय थायो 1000ल'सो सोना होदों होनदोंमोन बियो स्क्रिनशट बिबाबो स्क्रिनशटबो हरा मास मोनसेनि उनावनो फैसाखौ नांगौ होनदों फैसाखौ हरनो हायाबा जेलनि ओंखाम जाहोगोन आंखौ आं गिनाय मोनबायलै रिसिभ खालामा मानो बियो मानो रिसिभ खालामा आरो रिसिभ खालामबाबो बुंगोन आं लायाखै आंनो 1000ल'सो सोना होदोंमोन होनगोन बे 1000 सोना होनाय फैसाखौ आं स्क्रिनशट बिदोंमोन नाथाय स्क्रिनशट मानो हरा बियो हेलौ धमला सोर धमला मा नोंखौनो बुंदों आं सोरोब्रा नोङो सोरो आं अनजालुलै मा नों फाल्तु खालामोलै हो ओइ बैनाय मानो फाल्तु खालामगासिनो नोङो ओइ नोंना खल्थाया थिग नङा नामालै मालानि बैनाय जाखो आंलाय नोंनि आरो सोर धमला आंनि मुङा धमला नङा आंनि मुङा खिज्रेटसो खिज्रेट नंमारगौ दे नों मानसिया फाल्तु मार नों फैसा 20,000खौ जामारदोंना हा नों मानो बेफोरबायदि खालामनांगौ दा नोंनो फैसा 20,000 सोना हरनायखौ नों जाना दोनबाय आंसो दाहारखौ सोख'नांगोन दा आं जुदि होआबा बिसोर आंखौ जेलनि ओंखाम जाहोगोननो नों मानो बुजिया हागौबा अननानै हरलै आंनो फैसाखौ हर मा आंनो दै आं रावनिबो फैसा जायाखै दे आंनि नामा धमला नङा दे आंनि नामा खिज्रेटसो खिज्रेट नोंने मालानिफ्राय खिज्रेट नाम जाखो नोंने माथो धमलासो ओइ आंखौ नोङो डिस्टार्ब हरबाय थानाङा दे नों फाग्ला नामा हा सोर अनजालु रावखौबो सिनाय हाया आङो सरि दे माबायदि मानसि नोङो मा गोथां थगायोब्रा मानसिखौ आंनि गथ'खौ फाननायनि नामाव नोङो 20,000 जानाया हर बिसोरो 20,000 हरखादोंमोननो माथो गथ'खौबा जायबा बायनो नागिरदों बिसोर 20,000 हरखादोंमोननो नोंनो 1000 नङा 20,000 हरदोंमोननो फैसा हर आंनो गथ' फानदों सोर गथ' फानदों सोर फैसा हरदों ओइ नों फाग्ला नामा आङो रावनोबो गथ' फानाखैबो रावनिफ्रायबो जायाखैबो दे फैसा जाता माता खोथा बुंबाय थानाङा दे बांद्राय खोथा बुंबाथाय दानो केस होगारगारगोनलै आंखौ डिस्टार्ब हरबाय थाङा डन्ट डिस्टार्ब मी मिन्थिबाय अननानै आंखौ बेफोरबायदि खालामनाङालै ओइ बैनाय नोंनो माथो आंनि बिनानावखौ नांगौनो हो बिनानावखौ नागिरना मोनबानो आं नोंनो हरगोनलै आं नोंनो हाबा हरगोन सोर बिनानाव नोंनि सोर बिनानाव अम्बिकियालाय माथो जाखो सोर अम्बिकि बिलाय सोर अम्बिकि आरो आंहा गार्लफ्रेन्ड दंखायो नोंनि बिनानावखौलाय आंनोलाय मानो नांगौसि जाता माता खोथा बुंबाय थानाङा दे नों मा मानसिया क्रेक नामायो क्रेक हा मानो बेफोरबायदि खालामबाय दङलै आं मानसिया ओरैनो टेनसनखा गथ' गोमानायनि नों आरो मानो फैसा 20,000खौ जाना दोननांगौ आंखौ मानो बेफोरबायदि खालामदों नोङो गय फाननानै जेन थेन 5,000 दिहुनबाय आङो लागिबा नोङो 20,000नि 5,000खौ लाना दोननानै आंनो 15,000खौ हरदोलै आंखौ बेफोरबायदि खालामना मा मोनगोन नोङो आं जुदि फैसाखौ दिहुनना होनो हायाबा जेलाव होगोन ना आंखौ जायबा नोंनि फैसा जादों बेखौ बुंना आंखौलाय मा जाता माता बुंलाबायदों नोंलाय फाग्ला बाद दोन फाग्ला बोरनाय साला फाग्ला बोरनाया जेनेबा आं बिनो फैसाखौ दिहुनना होगोनसो आरो आं बेफोरनि मतलबावनो थाखायो फैसा जानाय हिनजाव लाइन मारिनाय सिख्ला लाइन मारिनाय आङो मा मानसि नोङो सिनाय हायाखै धमलासो आं धमलानिफ्राय नोङो मोनबावनो फैसा बेफोरनि धान्दायावनो थाखायो बेफोरखौनो नागिरथिंबाय थाखायो आंहा जेनथेन 20,000 मोनगौदो आरो नोंनो दिहुनना होनो आङो नों थै अनजालु नों थै सोरबा थैयो थैया सोरबा जेलनि ओंखाम मोनजाया आंहालाय माव जादोंसि आंहा फैसा जानो हाबानो जाबाय हिनजाव लाइन मारिनो हाबानो जाबाय बास आइ एम बिन्दास नोंहा दा जेलाव थैहैथां जेलनि ओंखाम जाहैथांदो नोङो अनजालु आंनि सिगाङाव नों बा नोङो थै सुइसाइड खालामना थै थेवब्लाबो आं होनायाव गैया आंसोलै आंखौ मा मानसि नों सिनाय हायाखैबा ओइ दे मोजाङानो दे गोसोम बुन्दिया न'आव फैबाय माथो मानोथो थाबावदिया थाबावनांगौमोन ना नंगौ नामा लोमजादोंथ' र' सनिया आइया एसे हामबायना हामबायथ' र' एसे ओमफ्राय सनिया आइया ओंखाम जादोंना जायाखै
मोनथिया जादों खोना आं नायाखै मा नोङो ओंखामखौबो खुना होनो हायाखै नामा दहाय खुना होनो नागिरदोंमोनहाय ओमफ्राय जाया होननायखाय आंबो आरो उन्दुदोंमोन आंहाबो खर'आ सार्स होनायखाय उन्दुदोंमोन आंबो ओमफ्राय आरो गावगायानो खुना जागोन दे बुंबाय नालाय आंहाबो उन्दुबाय थेवब्लाबो नोङो खुना हैनो हागौमोन ना आंहाबो खर' सादोंमोन दै आदा आंहाबो खर' सार्स होदोंमोन नै दाबो खर' सार्स होनासो आं बेयाव जिरायना दं मिथिगौना नोंसोर आंनि सानाय सुनायखौ जेबो फोथायनो नागिरखाया खर' सादोंबा मुलि जानो हाया मुलि दंखायो माथो जालाया होनबानो जादों जानाबो मोजां मोनाखै आंबोसो लोमजानो नागिरदों दे नोंहाबो खर' सादोंबालाय उन्दुबाय थां आङो खुना हैनि र' आइनो थां खुना है थां नोंहालाय माथो नायबाय थाखो नोंहाबो थांदो न' सिङाव थांनि र' आनै ओमफ्राय आबैया गोसाथार लोमजादों नामा नायहैदो आंनावलाय मानो सोंबाय थादों थांदो नायहैदो नायहैनि र' मोनसेबा मा टेनसन आरो बिसोर मानो फैनांगौ एसेबां थाब आरो मानो लाबोनांगौ बिसोरखौ खायसोनो बे गोसोम बुन्दिया साला मोजाङैबो गाबनो सान्थि होआ आंखौ न'आव हाबफैबाय थागोन आंजों आरो अबाव दं अबाव गैया अबाव थांदों अबाव थाङाखै नागिरबाय थागोन उन जाबाय थागोन खिथु उन रागासो जोंबाय आं गोसोम बुन्दिदिनो नायनो सुखुखाया साइस गैया फाइस गैया गोसोम बुन्दिदिनो बिमानि बुंनोनो समाया बिखौ बिमानि बुंनो समायखाया भगवानफोराबो मानोथ' एसेबां गोसोम दाना हरखोब्रा गथ'खौलाय बिदावजों आंजों हाबा जाबाथाय जोंफोरनि गथ'आ खम गुफुर साइस अनथावथाव करियान बायदि जागोन ना बिदाव आं नोंसानाव थांगोन नों नायबाय था नों आंखौ मा सानदों आं नोंसानि न'आव थांगोन जा थांबाय ओमफ्राय फैखालाबो आं न'आव जोंहाथ' हरखानाय नंखायाबो नोंजों बिदाव नों मानो आंखौ बेफोरबायदि खालामखो बेफोरबायदि खालामनाङामोन नों आंखौ आयु मा एसे लांदांदां मोनथारदोंहाय दिनै आयं किसमिसआ थांनायखाय सानफ्रोमबो आंजों थाबाय थायोमोन ना बेरायनोबो लांबाय थायोमोन बेनिखायनो लांदांदां मोनथारदोंहाय बै आइ बिखुनजोआबो मानो लोमजाना होनांगौ देनाय लोमजायामोनबा आरो साननैसो थाबावनो हागौमोन ना बिग्रायखौनो फन खालामनि र' ओरैनोबाबो आं खालामनाय जाथारा बेनो सिगां खालामग्रोयो आंसो खालामनाय जाथारा दिनै खालामनि र' हेलौ मा खालामदों नै आं न' सिबबाय थादोंमोन र' ओमफ्राय नोंहालाय आङो जिरायना दंथ'यो र' आंनि आयं किसमिसाबो थांबायना लोगोआ बेनिखायनो लांदांदां मोनथारदों थांबाय नामा बिबैया लोमजादोंनो ओंखाम संग्रा मानसि गैयानो दङ दंनाया थेवब्लाबो ओंखामखौनो सङा फिसाजोआ सिख्ला मानसि जानानै ओंखाम ओंख्रि संनो एसेबां बाबा मा जानोलै जोंबा सेंग्रा मानसिफोरानो बाया बानाय आंबो बाया र' बिदिनो माबा बादुलिथार संनो नागिरथारा नेरसोन उन्दैफोरनि बिनानावा संनो नागिरथारा बादुलि बिदिनो बयबो आरो समान जाया ना सोरबायाबा बादुलि सोरबायाबा मावथि बिदिनो नोंखौ गोसोसो खांबाय थाखादोंमोनलै आं नंगौ नामा नोंहालाय आंखौ गोसोखौनो खाङा खोना बेनिखायनो फनखौनो खालामा नै दिनैसो खालामग्रोदों गोसोखाङोहाय मानो बेफोरबायदि बुङो आं फन हरनो नागिरनायावनो नों हरखायो बिदिबा आरो बोरै हरबावनो सिगां नोंनो हरग्रोखायोबा जानाय लोंनाय उन्दुनाय माने नोंखौल' गोसोखाङोलै सना गोसोलाय खांखागोन नोङो खाङा न' खाङो मानो खाङा जानो नोङो दा आंनि बयफ्रेन्ड जाबायना मानो खाङा जानो बयफ्रेन्डखौलाय गोसोखांखायोना नंगौना सना माबा लुदुमियाबो फैदोंलै लुदुमियाबोनि खाथियाव रायज्लायनो लाजियो माथो आङो दोनथ'नोसै नामा लाजियो बेखौनो लाजिबाय दे दोनथ'नो दे उनाव रायज्लायगोन ना इदावबाय थागोन नङाबा ओरैनोबाबो नोंनि बाजैसो दे बियो लाजिनाङा थेवब्लाबो दे लाजियोबालाय दोनथ'नोसै होनबा दा उनाव हर दे दे मा हारसिं हा मा बिग्रायजों रायज्लायनो फैदों नामा नङाहाय मा आं ओरैनो जिरायनो फैखादों लाइमोन आब'आ फैयानो उन्दुदों बियो नंगौ नामा ओमफ्राय आंनि फंबाय बिग्रायालाय नोंखौ खबर लादोंना लायाखै लादोंमोन सानफ्रोमबो लायो बा मालाय ओमफ्राय रायज्लायना बोरै मोनदों नोङो जोंहानि फंबायजों मोजाङानो बिदिनो बियो मोजांखा मिथिगौना बिबारि नोंखौ मालाबाबो थगाया बियो नों नायबाय थानाय मिथिलादे आरो नोंना खालि बिदिल' मिथिलादे आरो होनबाय थायो मोजां मोननायाव फोथायलायनाय थायाबा फोथायनायखायनोथ' थगायजाबाय आब' खेबसे थगायजाबा आरो बिदिनो फोथायनो गोब्राब जायो नंगौ नंनाया थेवब्लाबो मालायफोर बायदि नङा दे आं बेसेबां फुसायनांगौ नोंखौ बेसेबां बुंनांगौ
मोजाङालाय आंबो मोजां रखमानो मोनदों दे लांबा खाल मानसिफोर थांदो आरो बिसाथ' ओरैनोबाबो बिहामजो नागिरखाना दंखायो नंगौ नामा ओमफ्राय नोंहालाय अबाव थांनो नागिरदों थौ जानो थांनोबा साहा लोंनो थौ नोंसानानो थांसै होमबा साहा लोंनो थौ बिलेस्रिनाव फैसा दाहार बिबावनि र' आं बे दौलानियाव गाबोन थांगोन औ गाबोन थांथारगोन आं हेलौ बिलेस्रि बिलेस्रि आंनो नोंनि हेल्प नांगौमोनलै प्लिज ना अननानै हेल्प खालाम मायो मा हेल्प नांगौ नोंनोलाय बिलेस्रि प्लिज ना अननानै आंनो 5,000 फैसा दाहार हरनाय 5,000 आंनाव एसेबां 5,000 फैसा गैयालै सनिया प्लिज ना अननानै बिलेस्रि हरना आं नोंनो होगोना दिहुना बै खेबसेनिखौबो होदोंमोन माथो नोंनो 1,000 ना 1,000नि बांद्राय होदोंमोन प्लिज ना अननानै हरथारलै आंनो नांथारगौ जादों नोंनि अनगा आंहा रावबो हेल्प खालामनाय गैया मानसि आंनाव एसेबां 5,000 फैसा गैया सनिया बेसेबां दं बेसेबां दं हरना प्लिज आंनाव थाइसे फैसा गैयालै आंनो नांथारगौ जादों गैयाहाय मा आंनियाव एसेबां 5,000 फैसा बेसेबां दं गैया 1,500 नामाल'सो दङ जागोन 1,500 बाबो नोंनो आङो 2,000 दिहुनना होगोन दे 500 बारा होगोन दे जागोन ना आंनो हरथारलै प्लिज अननानै नोङो नोंसा आइनाव बिनो हाया होमबा बिदोंमोन आइनियावबो आइया होआखै आंनो मानो नोंनो फैसा होआलासिनो थागोन आरो नोंसाया होआखै आं बिनाय नायदोंमोन बिलायस्रि जेखिजाया आं नोंनियाव दायलायनो थांगोन दे अननानै आंनो होआलासिनो थानाङा दे नोंबो आंनो होआलासिनो थानाङा आरो आंनो थाबनो दिहुनना होबानो जाबाय बै खेबसे दाहार होनायावबो नोङो बेसेबा गोबावजोंसो हरदों आंनो थेवब्लाबोथ' आं नोंनो 1,000 बारा होदोंमोन ना दिहुननानै नोंनिया 1,000 लाब जादों दाबो नोंनिया 500 लाब जागोन दे होमबा आं लायनो थांनि दे आइनावबो बिहैनि र' आं आइनाव बिनायानो थायाखै आइयाबोथ' 5,000 मानि होनाय नङा आङो 2,000 बिगोन नांगौ होननानै होमबानिया होगोन खोना र' बेलेग खायदा दिहुननानै बिनांगोन आं न'आव थाला आङो गाबोन बे देवलावनो थांसै आङो बे देवनि अनगा थांना थानो हानाय नङा आं मिथिगौ नोंसोर आंखौ बे देवनो मालाबाबो हरा मानो होनबा बे देवलानि न'आ फाक्कानि नङा आरो बांद्राय गोनांबो नङा फारसेथिंजाय बिफाबो गैबावा न'खौ नुबाथाय नोंसोरो हरखानाय नङा बेनिखायनो आङो सिरि सिरि थांखुमागोन बे देवाबा दा आंखौ लाखिगोन ना लाखिया आं मिथिया जेखिजाया आङो बे देवलानियाव थांसै आङो गाबोन फुङावनो खारखोमालांगोन नङाबा थांना थानो हानाय नङा आङो बबेबा बे देवा गुबुन सिख्लाफोरखौसो फथायसिगोन रावखौबो फथायसिगाङो आं निजानो थांना थाहैनांगोन आनै मायो मा नांगौ आनै जेबो नाङा नोंखौ ओंखाम जानो लिंहरदों आइया आंखौ दानो ओंखाम जाया होनना बुंहैथां आनै आइया नोंखौ जानो लिंहरदों मानोना आइया नोंनोबो खुरखादों खेबसे बुंबा बुजि मोनो ना मायोलै साला नोंसोरनो जाहैथां जाया आं दानो माबा जोंफोरखौ आबैया दखानाव थिनहरनो नागिरदों ओंखामखौ जाग्रोनांगौनो थांसाबबाय आं नोंजोंलाय मानो थांफानो आंलाय नों हारसिं थांफानो हाया नामा गोसोमबन्दिनो नोंजों थांफानो बेसेबा लाजियो आं मिथिगौ ना दानो मानसिफोरा सोंगोन नोंसानि किसमिसा मानो एसेबां गोसोम बिमायाबो गुफुर बिफायाबो गुफुर नोंसोरबो गुफुर नाथाय बियो सोरनि लादों होननानै आंखौसो बेसेबा सोङो मिथिबाय थां माखौ नेबाय दङ थाङा आङो दखानाव नों थाङोबा थां मोनसेबा मा टेनसन गोसोम बन्दिनाव फैसा दङ नामायबा ओइ माया आनै नोंनाव बेसेबांसो फैसा दङलै हरनाय आंनो दङबा फैसा गैया आंनाव आनै हा नोंसा बिमायवा नोंनो फैसा होआखै एसेबां धोनि बिमायवा बिबारिया यङा आंनो गस्लासो बायना होदों आरो लायमुना यङाबो आंनो गस्लासो बायना होदों फैसा होआखै आंनो रावबो आनै थानाय मोनबा आङो होगौमोन नोंनो थगायनो फैदों सानो नों आंखौ बिमानिखौनो नोंखौ ना भगबाना ओरैनो गोसोम दाना हराखै नोङो दानिनिफ्रायनो एसेबां थगायसुलिया देरनाबा बेसेबां थगायसुलि जाबावगोन नोङो मोजां मानसि जानाय नङा बेनिखायनो नोंखौ गोसोम बन्दी दाना हरदों थां बेनिफ्राय आरो बेखौनो खिन्थायै थां बिमानो लागायनायै थां आनै आंनाव फैसा गैमारा नङाबा आं होगौमोन नोंनो फैसा गैया नोंनाव फैसा गैयानो नोंसोरनि बिमायफोरा एसेबां धोनि नोंनो फैसा होजानो गस्लाल' बायना होगोन नोंनो बेनिफ्राय मानसिया ओरैनो टेनसनखा आनै नों आंखौ मानो रायो मानो गोसोम बन्दी होननानै रायबाय थायो नाथाय आयं मोना गिलु आमाइमोना आंखौ राया माथो आंखौ अनसोयो नाथाय नों आंखौ मानो अना आनै ओमफ्राय नों आंखौ दखानावबो लांफाया गामियावबो लांफाया नाथाय आयं मोना आंखौ सबावबो लाङो बेरायनोबो लाङो गामियावबो लाङो दखानावबो लाङो बापरे दानिफ्रायनो बिमायंफोरनि साइड लानो रोंगौ नोङो नोंनिबा माने बिमायंफ्रासो मोजां आरोना बे बिबार
जाबाय जोंफोरसेबांबो अना जोंफोरसो अनसिनो बेनिफ्राय थांथां मानसिबो मा टेनसन फैसा आरो फैसा हरनोबा हर आंनो आंनाव फैसा गैया आंदा माखौ दोननाय दं थां बे सनियानो आं फैसाखौ होनो एसेबो गोसोआनो गैयामोन ब्रा खालामनायखायसो आरो 500 बारा होगोन होननायखायसो होनो नागिरदों आं नङाबा होथारामोनहाय नङा फैसाफोरखौ मार गोबावजोंसो होयो 1000 बारा मोनबाबो 500 बारा मोनबाबो आरो एसेबां गोबाव नेबाय थानो हायाना अबावथ' मानसिया माथो दाबो फैला फैसा लांनो फैनो होननाया इलेस्रि मा एसेबां गोबावहाय मा खालामबाय थायो आंहा खामानि दं मिथिगौ ना न'आव थांनानै लायबानो जायो दे जेबो नंला दे एसे गोबाव जाबालाय माथो जागोनखाय ओमफ्राय नोङो फैसाखौ होमारगोन ना होमाराहाय आंनो मा खालामनो नागिरदों नोङो होगोनलै मानो होआ जानो मा नोंसा आइया मानो होआ नोंनो होमबा नोंसाइनाव मानो बियाखै नोङो बिदोंमोनहाय होआखै गैयानो दरमाहा मोनथ'वाखैना जोंहा आफाया माने आङो मोनसे ड्रेस अनलाइन होदोंमोनलै फ्लिपकार्टआव मोजांथार ओमफ्राय एसे दाम गोसानि आरोना गस्लाया बिदिनो 3000 फोरनि ओमफ्राय आङो दा अबाव मोनबावनो बेनिखायनो आं नोंनियाव 1500खौ लांथ'नोसै नोंनाव गैयाबा 5000 फोर नांगौमोन आं दा ओमफ्राय आङो मोनसे अर्डार होबावनो नागिरदोंमोन आरो गैयाहाय मा आंलाय अबाव फैसा मोनबाय थानो बेबो बोरमा फाननायसो फैसा खिन्थु आंनो नांगोन दे थाबैनो बोरमा फाननायसो बैसागु सफैथारबाय बैसागुनि सिगां होनांगोन दे नों आंनो फैसाखौ सोनिया होगोनलै नों मानो एसेबां टेनसन लादो नोंथ' बांद्रायसो मोनबावगोन ना 500 बारा मोनगोन हर ओमफ्राय जों आइनो खिन्थानाङा आरो नोंसा आइनोबो खिन्थाना लानाङा नङाबा रायजागोन नोंबो थेंकिउ दे बिलाइस्रि थेंकिउ नों आंखौ जोबोद हेल्प खालामो माखौबासो थेंकिउ बुंलायनाङाहाय फैसाखौ दिहुनना होबानो जाबाय माबा नोंबो मानो मोना जाजानो गिसोयो गिखागोन गावगाया होनो नागिरा नोंनोथ' होखादोंआनो माथो गोबाव जानायनि थाखायसो नोंनो 1000 बारा होबाय आङो ओरैनो नोंनो 1000 बारा होगोन नामा दे थांसै आङो दे आइनावबो एसे बिहैनोसै आं जेनथेन 1000 लांनो हाबाथाय एसे मोजां जागौमोन आंहा नाथाय बे 1000 मा जानो माबा बेटावा फैसा लांबाथाय मोजां मोनगोन आङो आदानिफ्राय नङाबा आइनिफ्राय खावनो हानायमोनबा नङाबा आङो खावनो चान्स लानि र' नङाबा बे 1000 मा जानोसै 20000 लांनो हानायबा मोजां जागौमोन र' आइ नङाबा आदानिफ्राय आं लांथारगोन दिनै मायबा मोनसे खालामनायबाबो लांथारगोन आं आइयाबो गान्दु सिंफोरावनो दोनलाबायो ओमफ्राय आदायाबो मालाबा दोनोथ' नाथाय आइनियाव फैसा गैया खोनालै नङाबा आङो आदानिखौबो खावनोसै आइनिखौबो खावनोसै आइनियाव दंबाबो 5000 दं खोना आदानियाव 20000 थानो हानाय थौ नङाबा सनिया थुदो फैसाखौनो खावनोसै नङाबा जानाय नङा फैसा लांबासो बे दाउमोना मोजां मोनगोन खालि आखाय थांबाथाय मोजां मोननाय नङा बे 1000 लांबाबो मोजां मोननाय नङा खमसे खम 20-25 लांबाथाय बेसेबा मोजां मोनखागोन बिसोरो खावहैनि र' आं दिनै जोबोद खुसिलै आं उन्दैनिफ्रायनो जमायना दोननाय फैसाखौ दिनै मोनबाय बे आलमारियावनो सोना दोनथ'नोसै आं बिमा नै फैसाखौ आङो आलमारियाव सोना दोनथ'नोसै नोङो थाला मारि दे दा दसे थानानै मारिगोन दे आङो आंहा दख'ना गांसे नागिरनो दंखायो र' सोना दोनथ'नाय आङो दायो दसे थाना मारिना दोनगोन दे मायो आइ आइ आं उन्दुनोसो नागिरदोंमोन उन्दुनो ओंखारसोदों आइ ओंखाम जानो जासिगोनानो माथो दसे थाना थौ माखौथ' मा एसेबां मेथाइ जानो लुबैखो नों दिनै आइ बिनि चान्स आदानि फैसाखौ खावजोबना लांसै आं गोसोम बन्दी थेंकिउ दे नोंनि थाखाय आं दिनै फैसाखौ खावनो हासिगोन नोंनि थाखाय चान्स मोनबाय आं थेंकिउ गोसोम बन्दी नोङो दखानाव थांनो लिंनायखायसो आं दा खावनो हासिगोन नङाबाथ' आदाया उन्दुनोसो नागिरदोंमोन थेंकिउ मादै गोसोम बन्दी थेंकिउ फैसायालाय माथो खाथियावनो दंथारो नागिरनोबो नांलायाखै आंहा गैला आरो सनिया थांदो ओमफ्राय फैसाबो माथो बुरजाथार आयौ एसेबां बुरजा खावनाया मोजां जागोन नालै बेखिनियावथ' खमसे खम 50-60 दंखायो खोना
एसेबां खावद्राया नामा? एसेबां 50,000 लाङा नामा? 20-30,000 बख'ना लांसै आं। लांजोबबाबो अयनायद्राय जागोन, माने फैसाया बुरजाद्राय दंद्रायो। नाथाय आं जुदि 50-60,000 लांनो हायोना बे दावलानि न'आव, बिसोर बेसेबा मोजां मोनखागोन। थेवब्लाबो आरो एसे अयनायद्राय जागोन ना लांजोबद्रायबाबो। बेनिखायनो 20,000 नङाबा 30 नङा 25,000 लांनि। थै आयाबो मा खामानि ओंखारदों दालाय। थै फैसाखौ दिहुनबाय थानो सानबाय थादों आंहा, सम गैलालै। आं लाजोबनोसै जि जाय जाथोंसै आरो। सरि दे आदा, आं नोंनि फैसाखौ लाजोबनोसै दि। सरि, आंहा सानबाय थानो दिहुनबाय थानो टाइम गैला। अबावबा आं नुजागोन आरो नोंसोरथ' आंखौ खम रायखागोन, खम बुगोनबो खोना आंखौ नुबाथाय। बेनिखायनो आङो सिरि सिरि लाखुमाजोबनोसै। उफाय गैया आदा, उफाय गैया। सरि।